सिगांनो साफ्रोमनिसिमबो गोजोननायखौ आङो जासिहरनायजों लोगोसे आङो दिनै मानाव गेदेर रन्जन दैमारि सारनि सायाव आङो फंनैसो बाथ्राखौ बुंनो नागिरदों। दा दिनै मानाव गेदेर रन्जन दैमारि सार जेनाखि एनडिएफबिनि फाउन्डार गायसनगिरि सिगनेटरि सासे दिनै बिथाङा जेलाव दङ। जेलनिफ्राय दिनै लिभआव फैदों 20 दिननि थाखाय। दा 20 दिननि थाखाय लिभआव फैनायावहाय सासेबो दिनै साननि हरनि जिरायनाय गैयै एनडिएफबिनि थाखाय खामानि मावग्रा सोद्रोमाफोरा दिनै बिथांखौ खनसेबो लोगो हमनो हायाखै। बिसोर आसरित नांदों। मानो होनबा जोंनि जेनाखि बिटिआर सरखार इउपिपिएल सरखार बिथांमोननि जेनाखि नाजानाय बिथांमोननि साननि हरनि जिरायनाय गैयै उन्दुनाय गैयै खामानि मावनायनि गेजेरजोंनो दिनै मानाव गेदेर रन्जन दैमारि सारा लिभआव फैदों, दिनै रिलिजआव फैयाखै। दा बे हिसाबै बिथांमोननिसिम आं खावलायहरगोन आरो बिथांमोननो आं गोजोननायखौ हरगोन। दिनै नोंथांमोनहा बेबायदि खामानि मावामोनब्ला दिनै बिथाङा दिनै लिभआव फैनाय नङामोन होननानै आङो दिनै खावलायनायजों लोगोसे आरो नोंथांमोनखौ आङो खावलायदेरहरबावगोन। बिथाङा जेनाखि 20 दिन लिभआव फैदों, बे लिभआव फैनायाव नोंथांमोनहा खनसेबो मानो लोगो हमहैनो हायाखै? रायजो राजाफ्रा आसा खालामनानै दङ बिटिआर सरखारा मानो खनसेबो बिथांखौ लोगो हमफैदिया, आर'नाइ गांसेबो मानो गानहोदिया होननानै। मानो होननानै बुंबा बिथांनि नाजानाय, बिथांनि मावनाय, बिथांनि एनडिएफबि आफाद दानायनि गेजेरजोंसो मोनसे बिटिआर एकरा जानानै फैदों। एनडिएफबिनि गेजेरजोंसो बिटिआर एकरा जानानै फैदों। दिनै बिटिआर एकरा जानानै फैयामोनब्ला नोंथां मानाव गेदेर प्रमद बर' सार नोङो सिफ जानो मोनगौमोन नामा? नोङो सिफ जानो मोनगौमोन नामा? आरो दिनै एनडिएफबिया एकर लायामोनबा, एनडिएफबिया दिनै जोनोम जायामोनब्ला मानाव गेदेर गबिन्द सार नोंथाङा डिपुटि चिफ जानो मोनगौमोन। मानाव गेदेर फेरेंगा सार नोंथाङा सासे फरेस्ट एम जानो मोनगौमोन। नोंथांमोनहा बेखौ सिन्था खालामदों ना खालामाखै? मानाव गेदेर दस्राया सिन्था खालामाबाबो गबिन्द सारा सिन्था खालामनांगौ गोनां दङ। दस्राया सिन्था खालामाबाबो प्रमद बर' सारा सिन्था खालामनांगौ दङ। दस्राया सिन्था खालामाबाबो एमएलए लरेन्स इस्लारिया सिन्था खालामनांगौ दङ। नोंथांमोनहा मालाबाबो बेफोरबायदि फोरजासिम मालाबाबो सौफैनाय नङामोन। दिनै रन्जन दैमारि सारा दिनै मालाबाबो नोंथाङा सासे सिफ जानो मोननाय नङामोन। नोंथाङा दिनै सोरनि नामाव जादों? मानाव गेदेर प्रमद बर' सार दिनै एनडिएफबिनि नामाव नों सासे सिफ जानो हादों। दिनै एनडिएफबिनि रन्जन दैमारि सारनि नामाव नोंथाङा सासे सिफ जानो हादों। दिनै नोंथाङा दिनै मानाव गेदेर रन्जन दैमारि सारखौ लोगो हमनो थाखाय दिनै खनसेबो टाइम दिरुननो हाया। बबे टाइमाव होनबा बे लोगो हमनायनि बेलायावनो टाइम दिरुननो हायाबा नोंथांमोनहा सान हर मा खामानि मावोमोन? सान हर मा खामानि मावोमोन? दा बेखायनो सान हर खामानि मावग्रा सरखारखौ गोजोननाय होआबा उन्दुनानै थाग्रा खुगाजोंल' जाग्रा सरखारखौ बोरै सापर्ट होनो होननानै आङो दिनै सान हर खामानि मावग्रा बिटिआर सरखार बा इउपिपिएल सरखारनिसिम आं गोजोननायखौ हरो। नोंथांमोननि जेनाखि सान हर नाजानायजों बिथाङा रिलिज जायालासिनो लिभआव फैदों। दा बेखायनो आङो गोजोननायखौ हरो आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौबो आं खावलायहरगोन बेबायदिनो फैबाय थानाय समावबो सान हर खामानि मावै मावै रिलिज खालामनो हायालासिनो, केस फोजोबनो हायालासिनो लिभआव फैहोबाय थाथों होननानै बयबो बिथांमोननो गोजोननायखौ हरो। मानाव गेदेर प्रमद बर' सारखौ गोजोननाय हरो आरो गबिन्द सारखौ गोजोननाय हरो। फेरेंगा सारखौथ' बयनिफ्रायबो बांसिन गोजोननाय होबावनांगोनसो। मानो गोजोननाय होबावनांगोन? बिथांनि मावनाया बिराद मोजांसिन जादों। सुपार 50 सुपार बिथांनि खामानि मावनाया ओरैबायदि मोजां जादों। साफ्रोमबो एनडिएफबिखौ अनसिनग्राया बेनो आरो साफ्रोमबो एनडिएफबिनि जेनाखि केस गानायनिफ्राय लानानै मानिफ्राय लानानै हेफाजाब होग्राया बिथाङानो। आं नोंथांखौ लाइक खालामहरगोन सार, लाइक अराय सम लाइक खालामहरबाय थागोन आं। बेबायदिनो नोंथाङाबो थगाय थसि मोनजाबाय थाथों होननानै आरो मानाव गेदेर प्रमद बर' सारखौबो आङो लाइक खालामहरगोन। नोंथाङाबो अमा दुगैनाय हाब्रुखौ खाफालाव लिरला बिदिनो थगाय जाबाय थानो हाथों होननानै। नाथाय फोरमाना फैगासिनो दङ। नोंथांमोनहा जिर' जानो फैगासिनो दङ। नोंथांमोनहा एकदमबारे जिबौफोर बायदि सिखारनो हायि जानानै फैगासिनो दङ। मानो होननानै बुंबा नोंथांमोननि जेनाखि जिबौ बायदि जमै जाबाय थानाय नङा होमबा? मालाबाबो
नोंथांमोननि जमै जमै जिबौ बादि एम्बु जमबाय थानाया एम्बुआ नोंथांमोननि खुगायाव मालाबाबो फैनाय नंला। बेखायनो नोंथांमोना जेननो फैगासिनो दङ। इउपिपिएल होननाया जेननो फैगासिनो दङ। इपिबि होननाया देरहानो नागिरदों। एनडिबिनि जेनाखि खामानि मावनांगौ एनडिबिनि बेकग्राउन्डजों जोनोम जानाय इपिबिआ जेब्लायबो देरहासार जागोन आरो देरहानो फैगासिनो दङ। एबारनो सरकारखौ दागोन। दा नोंथांमोनहा जोंनि जेनाखि एनडिबिनि बेकग्राउन्डजों जोनोम जानाय एपिबि पार्टिया सरकार दायोब्ला नोंथांमोनहाबो खुदै मुन' मुन' थाबसिनबाय थादो। मानो होनना बुंबा जेरैबादि रानथाबदों जेरैबादि खुथाबदों नोंथांमोना रानथाब थाबाय था ना मावा रोनावनायफोरबादि मानाव गेदेर प्रमद बर' सारखौ आं बुंहरदों दै। मानाव गेदेर प्रमद बर' सारनिसिमसो आं फोरमायहरदों। बेखौ बे निउसखौ नोंथांमोनहा मानाव गेदेर प्रमद बर' सारनिसिम दैथायहर। आं नोंथांमोननिसिम खावलायहरगोन। मानो होननानै बुंबा जेरैखि जाया मानो बिथाङा जेननो फैगासिनो दङ जेनगासिनो दङ। मानो होनना बुंबा खुगाजों मावग्रा खुगाजों जाग्राल' होनना मिथिबाय। रायजो राजाफोरखौ रावखौबो नायाखै रायजो राजाफोरखौ रावखौबो हेल्प होआखै होननानै रायजो राजाफ्रा दुखु मोनजोब्बाय। बिथांमोननि गोदै रावाव गोजावला मालाबाबो बिथांमोनजों रावबो गोजावला। बेखायनो बिथांमोनखौ आं ओरैबायदि बुंबावगोन बिथांमोननि जेनाखि उद्देश्यआ बेनो जेरावखि जाया जयनिं प्रग्रामा ला। मानो होनना बुंबा जयनिं प्रग्राम लाबाबो जाखां लोंखां एकथायाव लागोन। जाय बिथांमोना जयनिं जाहैगोन गुबुन पार्टिनिफ्राय इउपिपिएलआव थांगोन बिथांमोननो ओंखाम खब'सेबो जाहोहरनो हाया। बिसोरो साहा गरदसेबो लोंहोहरनो हाया। ओरैबायदि गलाम सरखार ओरैबायदि एकदम मा होनो बेखौ सेफ्रा सरखार बियो। ओरैबायदि माने खरसा खालामनो बायो। ओरैबायदि फ्रियावहाय उइदाउट माबा कन्डिसनावहाय बिथांमोनहा पाब्लिकफोरखौ जाम्बा खालामगासिनो दङ। उइदाउट कन्डिसनाव माने जयनिं खालामगासिनो दङ। दा रायजो राजाफोरखौ मानि थाखाय उइदाउट कन्डिसनाव जयनिं खालामनो हादों होननानै बुंबा बिथांमोनहा खोथा होयो आरो खोथाजों जायो। थगाय सोलिनो नागिरो। बे हिसाबै गासिबो सुबुंफ्रा माने नंगौ खोमा नंनानै थांब्रफ्लांदों। नाथाय गासिबो थांनायजों लोगोसेनो गोसोआव उलुद थुलुद सानफिननाङो। मानो होनना बुंबा बे दोलोजों जानाय नङा। इउपिपिएल होननाय दोलोजों गावबागाव नायग्रा गावबागावल' जाग्रा होननानै दिनै रायजो राजाफ्रा मिथिजोबनानै बेखौनो फोरमायनो नागिरगासिनो दङ।